बर' बिमा नोंनो आंनि असे बिमा गैया जेबो आखाया नोंनो बावनो सिबिनो आयै गोसो दुब दुब मोनो बागदावखाङो जेराव राजबंशीफोरमोन बिथांमोनजों जोंजों सोमोन्दोआ मोजां नंखामोन नाथाय दाख्लैबावै जोङो बे दोलोआव हाबनायनि उनाव आरो गोरोबथाया जाना थांनायनि उनाव बिथांमोननि जेसेबां फरायसा आफाद दङ गासै फरायसा आफादा आंजों रायज्लायजोब्बाय आरो बिथांमोननि जि सन्मिलनि दङ माबा माबि आफाद दङ हरनि 3 बाजि गाहाम थांनानै आंनि न'आव आंजों रायज्लायहैदों आरो बिथांमोना खोथा होदों एबार गासैबो सोलायनायनि थाखाय खामानि मावगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर दिनै UPPL खौ जि नोजोरजों सिगां नायोमोन बे नोजोराव UPPL आ गैला दिनै नैबे BTR ओनसोलनि बयनिख्रुइ गोहो गोनां राजखान्थि दोलो होनबा दायो UPPL दोलोआनो जाबाय आरो बेनिखायनो सरकारा जे दाखासिगोन बियो रोखा जाबाय बेयाव खुनु माबा गैला दा थांनाय खेबसेयाव नोंथांमोना जायखौ देरहाहोदोंमोन बिथाङा अपोजिशनाव थानानै खुंथाय गोहोआव थानो मोनासै ओंखायनो नांगौ बायदि जोङो खामानिफोरखौ मावनो हायाखै नाथाय खुंथाय गोहोआव जायफोरा दङ बिथांमोनाबो जोंनि लामाफोरखौ बानायना होआसै जोंनिया अपोजिशनाव थाबाय जाय खुंथायाव दङ बिथाङाथ' फैना मावनांगौमोन मावाखिसै इलेक्सन फैनायखाय आं खोनादों गिर्जा हाबदोंनो गामि हाबदोंनो इलेक्सन फैयोबासो फैयो ओरैबा फैया दा बेयो मोजां खोथा नङा दा नंखायनो रायजोफोर बे खुन्थिया गायनाय मानाय बेफोरखौ साननो नाङा जोङो दिनै सुक्ति खालामखांनानै इउनिभारसिटि मोनबाय गंब्रै गाहाम इउनिभारसिटि जोंनि बिदा फंबायफोरखौ न'आव लाफिनो हाबाय NIT मोनबाय जोङो नेशनेल लेभेलनि इन्जिनियारिं कलेज गंनै मेडिकेल कलेज मोनबाय मोनसे रिजनेल लेभेलनि आरो गसाइगावआवबो जोंहा मोजां नेशनेल लेभेलनि फसंथान जों गायसनगोन आरोबाव गोदानै दालां मोनसे जाबावगोन ओरै नोंथांमोननिथिं जेराव नोंथांमोना होनो गोसो आं नोंथांमोननो फोसावखाबाय बियो बै गोरोबथाजोंसो फैनाय FCND बिनि गोरोबथाजों नङाबा गाबोन आरो बिसोरनो खुन्थिया गायफैलायगोनलाय बेवहाय अन्थाइ खाम्फा गायसनलायगोन बियो बिसोरनि नङा बियो माने ओरै गोरोबथाजोंसो फैनाय दा जियानो जा रायजोफोर बिथांमोना बुंदों गोरोबथाया मोजां जायाखै मा जायाखै नोंथांमोना नैया दाख्लैयो टिभिफ्राव नायबा नुगोन साइनाथ कलेज जेराव मन्त्रियानो बिनि आफादगिरिमोन बे गभर्निं बडिनि बेसेबा गोबाव आफादगिरि जाबाय दिनैसिम कलेजखौ खालामनो हायाखैमोन नैबे गोरोबथाजों दाख्लै कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय बेसेबांबा रंजादों कलेजनि मानसिफ्रा मिथाइ जादों रंजानायजों गाबदों बर'नि डाइरेक्टरेट मोनसे बिराद गोबाव आन्दोलन खालामबाय जोङो बर' बिजोंखौ फोथांना दोननांगौ होननानै बे डाइरेक्टरेटआ नै दाख्लै बाजेटआव फोसावजाबाय बे डाइरेक्टरेटबो जासिगोन जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि जि बाथ्राफोर बेफोरो रोखा जाजोब्बाय रायजोफोर दा नंखायनो दिनैनि समाव जों बयबो दुलाराय बर' फरायसा आफादाव बबेबा आफादाव थानानै सोमावसारनानै गोबां खामानि मावबोबाय दा आद्रा थानाय खामानिखौ मावनांगौ होननानै राजखान्थियाव आंबो हाबफैदों आंनिनो जों आफादगिरि नेहाथारिमोन जिरनजों आंजों जिरना फैनानै राजखान्थियाव थांनाय खेबसेयावनो जों थिनहरबाय नों थांग्रोनानै माखासे खामानि माव जोङो सोमावसारबावनोसै जों सोमावसारबाय दिनै गोरोबथा खालामबाय जोंबो फ्रि जाबाय लोगोनो राजखान्थियाव फैदों आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों राजखान्थि खालामनाया आंनि थाखाय निसाबो नङा आंनि पेसाबो नङा आंनि जिउनि थांखिबो नङामोन राजखान्थि खालामनाया आङो जेसेबां गिदिर मेल मिटिं गादों राजा मन्त्रि जानायनि आंहा थांखि नङा होननानै बुंबोदों नाथाय दिनै जिखौ नुबाय 17 बोसोर सरकार सालायनानै जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाखाय जेबो मावनानै होआखिसै बेसो दुखुनांथाव जाबाय ना दै मोनलोंनायनि माबा खालामनानै होखो ना स्कुलफोरखौनो फाहामनानै होखो ना साख्रि बाख्रिखौनो होखो जेबो खामानि मावनानै होआखिसै दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोनखौ सोलायनानै मोजां मानसिखौ लाबोनांगौ होननानै जों बयबो बाहागो लादों आं हारसिं बाहागो लादों बिदि नङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारग' आफादगिरि हिसाबै आंजों सासे सानैल' फैदों नाथाय जों जै फैबाय गुबुन हारिनि गोबां फरायसा आफादनि आफाद नागारदों आरो फैदों आफाद नागारदों आरो फैदों दिनै जोंनि आफादाव बेसेबांबा दैदेनगिरिनि अभाब गैला लोब थाफैजोब्बाय दा नंखायनो रायजोफोर जोङो खामानि मावनोसो फैदों बिथांमोननि बायदि फुं मोना जौ लोंनानै ओरैनो गोग्लैना थानो फैयाखै जोङो उन्दुना थानो खामानि मावनोसो फैदों आं नोंथांमोननि बे खाथियाबारियावनो फैना बुंलांदोंमोन
बन फाननायफोरजों जोङो बन फाननायखौ जेरैखि जाया बन्द' खालामनांगोन थोंजों बन्द' खालामबाथ' जाया दिनै ओंखाम मोनजानोसो बन लांदों जौ फाननायखौ बन्द' खालामनांगोन ओंखायनो जोङो बुंदों जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बन फानना जाग्राफोरनो आरो जोंहा जौ फानना जाग्राफोरनो एटलिस्ट नंथाराबाबो 25 रोजा होनानै गुबुन खामानि मावनायनि मोनसे बेबस्था खालामगोन जोङो आरो दिनै जायफोर सेल्फ हेल्प ग्रुप 5,000 होयोनो इलेक्सन फैबा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिएबा होयोना होआ आं मिथिया आं नोंथांमोननो बुंबाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो 75 रोजा होगोन गाबोन जोङो 75 रोजा जोङो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन 5 रोजाखौ इलेक्शननि सिगाङाव होनो होननानै बिसोर होआ नाथाय इलेक्शननि उनाव जों नोंथांमोननो 75 रोजा होगोन 5 रोजाजों जेबो मोननाय नङा 75 रोजा मोनोबा एटलिस्ट नोंथांमोनहा माबा मोनसे खालामनो हागोन दाउ अमा फिसि दानाय लुनाय बायदिसिना जि खालामो बेखौ खालामनो हागोन आरो सरकारनि फैसाया जि दायो अनसुंथाइफोर होनो होनना बुंदों सरकारा अब्ला जोङो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 1 लाख करि थाखा होनो हायो बे खुनु उसुबिदा गैया दा नंखायनो रायजोफोर दिनै खामानि मावनांगौ गोबां दङ जोंनि बिमाफ्रा बिब'फ्रा दिनै न'आव एसेबां खस्थ' खालामो दा बिथांमोना गोसोबा गोबां स्किम लानो हायोमोन भारत सरकारनि स्किम दङ असमिया अलप बिसोर खम आसाम सरकारनि स्किम दङ आरो बे बिटिसिआवबो गोबां मोजां स्किम लानो हायोमोन नाथाय बोसोरसेयाव खनसेल' मालाबा 1 घन्टा मालाबा 2 घन्टाल' काउन्सिल जिरायो दा जिर'ना मोजां बुंनो हागोन 40टा डिपार्टमेन्ट दङमोन दायो 47टा जाबाय गोदानाव 47टा डिपार्टमेन्ट दा बे 40टा डिपार्टमेन्टखौ 1 घन्टाल' रायलायोबा बोसोरसेयाव मा पलिसि लानो हानो जोंहा न'खर संसार जानायानो सानथ्रोब हरथ्रोब सावरायबाबो जेंनाया जोबा एलपि स्कुलनि मास्टारफोरा फोरोंनो गथ'फोरखौ घन्टा फरायनानै स्टाडि खालामनानै फोरोंनो गोनां जायो जोंहा 32 लाख मानसि थाग्रा लिडारफ्रा 1 घन्टाल' रायलायनो सम मोनो बोसोरसेयाव बिनि बादै फाइल साइन होनो सिलिगुरियाव लांनानैसो फाइलखौ साइन होयो जाहैदों 10% लानानै नै अबस्था दा आंखौ दाख्लै बुंदों बेफारि माबा माबि होनना आंखौ रायबाय थादों खामानि मावनायनि खोथा बुंनो रोंला नालाय ओंखायनो माबा बेफारि ठिकादार बेफोरखौ बुंबाय थायो नांगौबो जायाखै थिका खालामनांगौबो जायाखै आरो दाख्लै बुंलायबाय एबसुआव थानायावनो गोबां थगायबाय राजखान्थियाव थगायगोन होननानै आंखौ रायजोफोरा आंहा थगायनांगौ जेबो जायाखै थगायनाया खिन्थु सिबा थगायदों थांनाय खनसेयाव बुंदोंमोन बियो गोदानै हाबा जानायफोरनो सना तलासे होगोन होननानै बुंदोंमोन ना आरो बुंबावदोंमोन बियो उदालगुरियाव आसाम गभर्नमेन्टआ 1 तला होयोबा आं 2 तला होगोन होननानै आरोबाव बुंबावदोंमोन बियो 2 साथाम हाबा जायोबा आरो बारा होगोन होननानै नाथाय सनाखौ मोनदों ना मोनाखै खाथियाव ओइबार फैबाथाय सों ओइबार फैबा नोंथांमोना सों लिङोबा सनाया बोरै होननानै हेलिकप्टार लाना फैगोन साननैसो उनाव बियो नायबाय था गाहायजों फैनो हाला लामाफ्रा मोजां नङा नालाय गोसोखौ बोरैबा मोनो हेलिकप्टार लानानै फैगोन साननैसो उनाव दा जियानो जा रायजोफोर सान्दुङा थिं नोंथांमोननि खस्थ' थै गोलोमदै पुलिस मिलिटारिजों बायदिसिना आखल दिन्थिजानाय बुग्लुंजानाय सुग्लुंजानाय एसेबांबा खस्थ' खालामनाय गावनि पकेटनि फैसा गारनानै राजा लामा रेल लासिया थैबावदों जोंहा दिंबाजारावबो बिनि उनाव जोंहा नैबे गोरोबथाखौ मोननो हादों आरो बे गोरोबथायाव जोंहा दिनै सान्थिया फैबाय गोजोना फैबाय आरो जौगानायनि माखासे मानि लामाफोर जोंहा बेयाव मोननो हाबाय दा ओंखायनो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो फैदों उननि समाव जों ज' खामानि मावलांगोन खामानि मावनोनो फैदों जोङो आरो जौगानायनि खामानि मावनो हायोबा जोंहा बिसिनि बायदि लोंला जाला खालामनानै गोग्लैना थानायनि सम गैया जोङो खामानि मावनो हायो बिब' बिनानाव बिदा फंबाय जोंहा जौगानांगोन ओंखायनो हर सान खामानि मावगोन दा बेखिनि खोथाखौ आं बुंबाय नोंथांमोना बिश्वास लादो आरो दिनैनिफ्रायनो गामि सावरायदो सिगां खेबसेयाव जेसेबां भट मोनदो एबार बिनिफ्राय डाबल ट्रिपल भट मोननानै जोंनि बिजाथिखौ देरहाहरनांगौ जाहाथे ओरैबायदि सिचुवेसन जानांगौ जाय बिनिफ्राय देरहालांगोन बिखौ गोदान सरकारा इएम होआबानो खारग'आ बेबायदि भट होनांगोन एथ' बुरजा भट मोननायखौ बोरै इएम होआलासिनो खारग'नो हानो ओरैबायदि भट होनांगोन नोंथांमोना होमबासो जोङो दिनै मा होनो बै जोंनि सुथुर हान्जाफोरनो जों दिन्थिनो हागोन जे नोंसोरनि मावनाया जि जामाराखै